guys, Bisal marketआव थांनो नागिरदों आरोखि ना नों नायनो हागोन नै लोगोफोर दायो जों थाबायगासिनो दं थांगासिनो दं आरो नोंथांमोना टिभि चेनेल मोन जाबाय नोंथांमोना बङाइगाव ने आइफन लांफैनो हागोन आरोखि ना फाइनान्स मान्थलि 3000 फाइनालि लोगोफोर जोङो बिशालाव सफैबाय आरोखि ना नोंथांमोना टिभि चेनेलाव मोननाय जाबाय माबायदि गस्लाफोर दं मा मुवाफोर दं मानो नुजोबगोन आरोखि ना स' थुदो बिदिब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय जोङो बिशालाव फैनाय जायाखैमोन आरोखि ना जोङो दस्रा खामानियावसो फैदोंमोन हाबलांसै होननानै हाबफैबाय आरो माखौ लायनो लाद्रा लायला बिशालाव आरोखि ना जोङो बिशालाव दं गगलस नायदों आरोखि ना जोङो गगलस माखौ लानांगौ जाखो स' लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन आरोखि ना नै टि सार्टफ्रा माबायदि दं माबायदि टि सार्टफ्रा मोजाङानो रेटफ्राबो बारा नङा आरोखि नै बाय 3 get 1 free मोजां नोंथांफ्रा नायनो हागोन आरोखि ना नै सार्टफ्रा नोंथांफ्रा फैनो हागोन फैनानै फुसेल लांनो हागोन नै जिन्स लंपेन्टफ्रा बे हौवाफोरनि आरोखि ना बाय 1 get 1 free मानि फार्स्टफ्रा दामफ्रा बारा नङा मोजां प्राइसफ्रा आरोखि बेल 99 आरोखि লগতে ভিআইপি ব্ৰেণ্ডৰ সুটকেছ আজি আটাইতকৈ কম দামত 6999 টকাৰ দাম প্ৰভাৱ বন্ধ আৰু আজিৰ অফাৰ প্ৰাইচ কেৱল 1999 টকা আনবিলিভেবল নেভাৰ বিফৰ অফাৰ গতিকে মিছ নকৰিব আহক আমাৰ ছেকেণ্ড ফ্ল'ৰ টকাৰ লাগেজ ছেকশ্যনত আৰু এই অফাৰৰ ভৰপূৰ লাভ উঠাওক এই অফাৰ পাই আছে Buy one get one free. বিশাল নিগমতে আজি আপোনালোকৰ বাবে লৈ আহিছে দিনটোৰ কাৰণে তিনিটাকৈ আটাইতকৈ অফাৰ আটাইতকৈ কম দামত পাই আছে আমাৰ ছেকেণ্ড ফ্ল'ৰ টকা ইলেক্ট্ৰনিক্স ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা লগতে আমাৰ গ্ৰাউণ্ড ফ্ল'ৰ ইলেক্ট্ৰনিক্স কাপোৰৰ পৰা এই অফাৰ পাই আছে গতিকে মিছ নকৰিব টকা কিন্তু আহক আৰু লাভ উঠাওক বাজাজ মিক্সাৰ গ্ৰাইণ্ডাৰ আজি মাত্ৰ 2099 টকাত যাৰ দাম 4000 1150 টকা আজিৰ অফাৰ প্ৰাইচ 590 টকা Buy 2 get 1 free 9 প্ৰেছাৰ কুকাৰ আকৰ্ষণীয় ৱাৰেণ্টি সৈতে আপোনালোকে পাব অফাৰ লগতে আপোনালোকে পাই আছে আজি বাই 1 get 1 free কম দামত পাই আছে লাগেজ হয় প্ৰকাৰ গুণৰ আপৰাইট সাতফ্ৰানি মিডিয়াম সাইজ আপৰাইট 499 জাগরা কিনে জাগরা কথা নেই কাজু বাদাম किशमिश घी जाग्रा गोजा अरे दायो जों थांसिगोन आरोखि ना जाबाय दायो भिडिअ होबाय आरोखि ना स' दायो जोङो रुमाव थांसिगोन आरोखि ना थाबायलांसै ससेल'खा हस्टेल थांगासिनो आरोखि ना जोङो हस्टेलाव थांनोसै ने लेखा टट' गाखोनानै गारि भारा गारबावनो बिलाय थाबायलांसै जोंबो हिनजाव नङाना हौवासो Wow, what a view, yeah.
बङाइगाव वाटार इको पार्क दा नै मोनागौ नालाय मा गैया थांनोसै जोङो हस्टेलाव वाव फाइनालि बङाइगाव कलेज मोनबाय आंदो फाइनालि I love बङाइगाव मोननै सारखिना नै मोनबाय खोन्दो I love बङाइगाव मोनबाथाय जों हस्टेलखौ मोनबाय आंदो खाथिल'खा नै नैबे हनै I love बङाइगाव होननायाव नै खौ मोनबाथाय हस्टेला मोनसै खाथियावनो बङाइगाव होना बे बारबाथाय दामाखाल' नुयो नै बे फ्लाइटआ दिनै हाबथ'लै लोगोफोर दाखालिसो हाबखादों मालाबा मोजां भिडिअ लाबोनोसैलाय लकेसना जाहैबाय नै बङाइगाव कलेजनि गेटनि उल्था मोखाङावनो आरोखि बङाइगाव कलेज गेटनि उल्था मोखाङावनो I love बङाइगाव लायना आरोखि ना एन्ट्रि फिस स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोखि ना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन